आंनि मुङा मुस्रि श्यामलाल दैमारि आं कलामनिपारा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि हारिनि जायफ्रा बड'लेण्ड एकर्ड जितु BTR सुक्ति खालामना फैबाय बे BTR सुक्ति खालामग्रा साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय सिगां जासिहरनाय थाबाय। आं गोबां बोसोर नुबोदोंमोन जोंनि हारिनि नारा नाथा जुजिबोनायखौ बिनि गेजेराव थोरफो गोबां सुक्ति जाबोबाय। बेबारनि जितु सुक्ति बे सुक्तियाव नुनो मोनदों जोंनि राव हारि सोलोंथाइ रांखान्थि बिथिङाव समाजारि बिथिङाव गोबां जौगानायाव हेफाजाब होगोन बेबायदि होननानै आं आसा खालामदों आरो नुदों। जोंनि गेजेराव गोबांथार जिबायदि जौगानांगौमोन मावनो गोनां दङमोन जायफ्रा सोमावसाराव बाहागो लानानै नैबेबादि एकर्ड BTRखौ लाना फैबाय आरो बेनि गेजेरजों आं सानदों जौगागोन जोंनि हारिया अकल सरकारा होनायजों नङा जोंनि मानसिफ्रा जुदि गोसो गोथारै नैबे सुक्तिखौ जाफुंहोनायाव जुदि नारा नाथा जुजियोब्ला नाजाबाय थायोब्ला जौगागोन जोंनि BTRनि ओनसोलनि सिङाव थानाय हारि गासै हारिफ्राबो जौगालांगोन आरो लोगोसे गोजोनदों जोंनि बे सुक्तिनि गेजेरजों जायफ्रा थिसनजाबावाखै थिसनजाबावनो गोनां बाखि नैबे थिसनजाबावनो गोनां बेखे सनितपुर बिश्वनाथ सारियालि नैबे डिस्ट्रिक्टखौ उनावहाय जितु कमिसन दानानै एनलार्जमेन्ट खालामनाय बारायलांहोनायनि जि बेबस्था दङ कमिसन दानायनि बेबस्था दङ आरो बिनि गेजेरजों जों थोरफो लासैनो जोंनि हारिया बेबायदिनो जौगालांगोन आरो दावगालांगोन। आं नैबेबायदि गोसो गोथारै जोंनि हारिनि जायफ्रा नैबेखौ सुक्तिखौ जाफुंहोगोन मावफुंगोन बिथांमोना गोसो गोथारै बेखौ बाद'आलासिनो थाथ'आलासिनो जुदि नाजालाङोब्ला आरो जौगालांगोन आरो लोगोसे गोजोननाय मोनदों जोंनि नैबे माजबाटनिफ्राय बे सनितपुर गहपुरसिम जितु थांगोन राजा लामा बानासुर राजा लामा जि बानायनो थाखाय सुक्तिनि गेजेरजों लाखिनाय जादों आं बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो हामबाय होनदों आरो लोगोसे जोंनि नैबे धनस्रिनिफ्राय भैरबकुन बे दालां ब्रिज जितु बानायनो गोनां दङ आरो बेखौबो बानायगोन होननानै मिथिनायाव जोंनि बे माजबाट हालामनि मानसिफोरनि थाखाय जिउ खुंनायाव गोबांथार जितु निदान अलखद बादि नुजादोंमोन बेफोर गासैबो बे राजा लामा बानायनायनि गेजेरजों बे ब्रिज बानायनायनि गेजेरजों जोंनि हारिनि जोंनि बे ओनसोलनि मानसिफोरनि जिफोर अर्थनैतिक बेबस्था आरो थांलाय फैलायनि बेबस्था आरो शिक्षा जितु जौगानो गोनां बे जौगागोन मिथिनो मोननाय बादिब्ला बे भैरबकुन्दआवनो मोनसे इउनिभारसिटि उनावहाय फसंनाय जागोन आरो बिदिब्ला जोंनि बे माजबाटनि मानसिफ्रा जायफ्रा बेवहाय एडमिसन मोनगोन थांलाय फैलाय सुबिदा जागोन गोबांथार दुखु खस्थ' खालामनो गोनां जानाय नङा आरो लोगोसे जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गोबांथार इनस्टिटिउसनफोर गोबांथार जिफोर सुक्तिनि गेजेरजों मोनबोदों अकल जोंनि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टल' नङा नुनो मोनदों आं बाक्सा बा चिरां बा बेबायदि क'क्राझार गासै डिस्ट्रिक्टआवबो बेबायदि राननानै जिफोर इनस्टिटिउटफोर शिक्षा सोलोंथाइनि जिफोर जाफुंहोनो गोनां दङ गायसननो गोनां दङ बेखौ नुनो मोनदों आरो जोंनि हारिल' नङा गुबुन हारिनोबो माखासे कालचारेल कमप्लेक्स बेफोर बानायनानै बिथांमोनखौबो मान सन्मान होदों आरो बेखौ नुनानै आं गोजोननाय मोनदों जोंनि मानसिया गुबुन हारिखौबो अनसायनो गोरों नैबे बाथ्राखौ जों बेरखांनाय नुनो मोनदों आरो बिदिनो हारिया गुबुन हारिजों मोनसे गोग्गोम थासारि गोजोन थासारि बेनि गेजेरजों जाफुंगोन आरो जोंनि हारियाबो गुबुन हारिखौ बेबायदि जौगानायाव हेफाजाब खालामनो हागोन आरो बेनि अनगायैबो खेला धुला आरो बेबायदि राव हारि बिदि कालचारेल कमप्लेक्स
बेबायदि बानायगोनखौ नुदों आं सानदों साग्लोबसार जौगानायाव हेफाजाब होगोन आरोबाव आं नुनो मोनदों गोदो जोंनि हारिखौ उग्रपन्थी हारि बर' उग्रपन्थी होननानैसो गुबुन हारिफ्रा लैलै सैसै खालामोमोन आरो बे एकर्डनि गेजेरजों BTR सुक्तिनि गेजेरजों बर' हारिनिफ्राय अस्त्रनि जि कालचार जिफोर कालचार दंमोन गावख्रुबनाय बुथारलायनाय सान्ति गैयै गोजोन गैयै बे मोनसे जि अस्त्रनि कालचार बे गासैबो जोबना थांसिगोन आं सानदों बे जोंनि थाखाय जोबोद मोजां जाबाय आरो बे मोजांनि गेजेरजोंनो जोंनि हारिया जौगागोन आरो गासै जोंनि BTR हालामनिल' नङा जोंनि आसाम जोंनि भारतबर्ष गासैबो जोंनि हारिखौ मोनसे जौगासारनाय हारि होननानै सिनायथि होनायाव जोंहा गोबां हेफाजाब जागोन आंनि फारसेनिफ्राय बेसांखिनिखौ बुंनानै फोजोबनाय जाबाय गोजोनथोंसै।